प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो बिटिसिनि रायजोआ नाथसात खालामदों। प्रमद बर'नि इउपिपिएल सरकारा जोबनायनि उनावनो थेर-बेथेर। इउपिपिएलनि हाई प्रफाइल सुबुंफोरा बिपिएफआव जयनिं जागासिनो। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 रांजों फानदोंमोन। दा जों बिटिसिखौनो रैखा आरो राज खालामफिननोसो राजखान्थि खालामदों। प्रमद बर' बिथांनि रावा बेरेमोदै बायदि गोदै, नाथाय खामानिनि फिथाइया जानो आरो लोंनो हायै गोखा। बेखायनो रायजोआ प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों, बुंदों टिसिएलसिसिनि मासिगिरि बिक्रम दैमारिया। गसाइगावनि खासियाबारियाव बिपिएफ दोलोनि बिसायख'थि फोसावदिं मेल। गुबुन रायजोजों लोगोसे मैया फोसावजाबाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि खालारा। बेखौ नोजोर लाखिनानै गुबुन बियाबजों लोगोसे गसाइगाव बिधान सभा बियाबावबो गोग्गोमै जानजि खाफ्रादोंसै बिपिएफ दोलोआ। बेबायदिनो दिनैबो गसाइगाव बिधान सभा बियाबनिनो सिङाव थानाय खासियाबारियाव मोनसे बिसायख'थि मेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु बिपिएफ दोलोनि लाइमोननि लोगो आफादगिरि कास्टम बसुमतारी, बेहेरगाव ब्लकनि टिसिएलसिसि मासिगिरि बिक्रम दैमारी आरो एमसिएलए उइलियाम नार्जारी मोना। जोङो बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय, बासायनो थाखायसो जों राजनिति खालामदों। प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदोंमोन। दा बे फाननाय बिटिसिखौ जों दिनै बासायफिनबाय आरो बे बिटिसिखौ जोङो राज खालामफिननो थाखाय दिनै जों राजनितिखौ ओंखारदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै बिटिसिखौ धंख' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। जाहोना जाहैबाय प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया। बिथांनि समाजा बिटिसिआव नङा। बिथाङा सासे रोङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बिनिखाय रायजोनो मा नांगौ? समाजजों थानाय, गामि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे बेक्तिखौसो जोंनो नांगौ। दा बिनिखाय प्रमद बर' बिथांखौ 5 बोसोरावनो बिटिसिनि रायजोआ नाथसात खालामदों, माने नेवसिगारदों, नारगारदों। दा प्रमद बर'खौ नेवसिनायनि गोबां जाहोन दं। बिथाङा दिनै एनडिबिफोरखौ 2 लाख बा 3 लाख फैसाजों फानदों। दिनै थार्द ग्रेड, फर्थ ग्रेडफोरखौ दिनै फानदों, होनो हायाखै, साखरि होनो हायि अबस्थायाव खालामना दोनदों। बिनि थाखाय रायजोआ दिनै प्रमद बर' बिथांखौ नेवसिगारदों। दिनै बे एसेम्बलि इलेक्सनाव जोङो 15थायाव जोङो 15थाबो एनडिए हिसाबै बिपिएफनि समर्थन केन्डिडेटफोरानो देरहागोन, बेयावबो जेबो सन्देह गैया। जों सरकार गैयि समावनो जों गसाइगावआवबो देरहादोंमोन, उदालगुरियाव माजबाटआव देरहादों, कालाइगावआव देरहादों आरो जोङो क'क्राझार रबिराम नार्जारी सार बिथाङा देरहादों। सरकाराव गैयियावनो जों जुदि देरहादोंब्ला सरकाराव थानायाव जों आरो गिनांगौ मा दं? बेनिखायनो जेबो गोनो गोथो खालामनानै लानाङा। रावबो रायजोआ दिनै मोननाय मोनैखौ लानानै एगेन्स्ट खालामनानै लानाङा। दासो 5 माहा जोंनि गभर्नमेन्टआ जुरिजेनदों, रावबो जेन दाय खालामनानै लाया। थेंक इउ।